Mamiya naलाय माबायदि मोख्रेबदों बिदि होथार गारि सालायनाया ए खुगाया नै आयौ बेयाव गाखोनाया ना बेयावनो थाबाय थानो मामा मामालाय मा मामा होबाय खारनायालाय खिन्थालाय बुरलाय मर्निं लोगोफोर नै जोंहा दाउनो आदार होनो लाबोलायबाय हनै दाउआ नेफैगासिनो माला मोनजायो होननानै नै आदार उखैथारबाय बिसोरो हरग्रोनि र' नै मामियाबो दाउनो आदार होफैफादों बाजानानै हरग्रोना लाग्रोनि र' जाबाय बोथोरालाय अखा हागोन ना मागोन जालायखो दिनैलाय 6टानि बास थांबाय दासो दिनै रबिबार बरमा बाजार दिनै रबिबार नै ओमफ्राय मामिखौ गारि नायनो दसे लामायाव लाबोलायबाय आङो आयौ माथो अखासो थाइफ्रिबाय जि लामायाव फैनो लेङो ओमफ्राय आङो सिखारनानै फैग्रोनाय जायोना आंखौ नाहरबाय थागोन नाखानानो ओमफ्राय थाब न' सिबना लाग्रोबाय ओमफ्राय बाबानि साहा फुदुंनो नागिरदों आं ओमफ्राय बाबाया साहा लोंथ'ला जाबाय आरो ओमफ्राय बाजाराव ना बबेबा थांनो नागिरदों थांबाय आरो दहायनो थांदों साहा लोंलांथ'वासै आरो ओमफ्राय न'खौ थाब सिबबाय आङो ओमफ्राय मामिखौ बानानै दाउनो आदार होफैबाय आरो नै बिफाया लादोंमोन बायराथिं लाबोथाराना बेहा माबा जायो ना मामि जि फैनो नागिरो दाना सैथान जाबाय नालाय बेसेथो उन्दुबाय थानोना बेबो आंहाथ' हराव मेगन मोदै ओरैनो एखमबा समाव मा जायोथाय मेगनानो थाबखौनो उन्दुलाङा आङो 1था जाखादों उन्दुलांनायानो बाय 1:30 जादों खोमा 1:30 जाखादों आरो उन्दुलांनायानो ओमफ्रायो आरो माबायाव सिरि मोनलायबाय 3टा राइट बिदिनो 2:59 जाबायमोन खोमा सिरि मोनलायबाय आरो उन्दुनोनो हायासैलाय आरो फुङावबो मामिया 4टायावनो सिरि मोनलायबाय गैया उन्दुनाय जायाखै दुरबल मोनलायलायबाय आं एखमबा मा जायोबा मेगनानो उन्दुलाङा उन्दुनो सानबाबो है मामा गारि मटर फैहांबाय माबा माबि लाबोहांबाय दिनै बाजार नालाय नै गारि नायनायानो नुवाखै मेगन एख्रेबलायो नै जोमैयासो नै दिनैबो सान्दुं दुंनाय नङा खोमा लुखैथारबायलै बिसिना बिल्डिंआ नै गया मोजां नुदों माथो जोंनि माबाखौ हाग्रा नै मैया आं मोनसे खांख्रिखलालायनो मा होनोमोनलाय थिथा केरला भाजा एवदोंमोन ना बिफाङा नै बेनो नै फिथाइयाबो बिफाङानो खेरेफे नै ओमफ्राय इथिंबो दङ नैबेबो नै बिसोरबो नै बेफोरबो नै बेयावनो फिसा थायलाबायो ओमफ्राय बेखौनो बाबानो एवनानै होयो आरो बाबायानो गायलाबायनायमोन आरोना मा जानो जेबो जाया दैनि थाखायनो थैजोब्बाय फानलुफोराबो मोनजागौमोन नैबावबो फानलु बिफांजोबमोन बेयो नै जामाबो गैला सिरिजोब्बाय आइमोना फैबा मोनजागासिगोन गैला नै आयै जामा सिरिजोब्बाय मुसारि खालायलायदोंमोन नै जाम नाजावनो थाखाय गिन्द्राया मा संना लाबोदों मान्दि आलु भाजा ओमफ्राय बेयो खांख्रिखला भाजा ओमफ्राय रुटि नै जानोसैलाय दे जालायदो गिन्द्रा मामिया दाख्लै मोननाय ड्रेस गोदानखौ गानलायबाय आरोना लोगोफोर नै बहा मालाय देलायलाय खिलि लबारानो गेवनानैसो दङलाय हनै ओमफ्राय लबारानो गेवबायसो मा बेखौ जानाङा सासे बेयो सासे जेजे दे बेखौ लानाङा मा हामा नै थाम्फै खुदुं जालायबाय थाम्फै नङा खुख्लाबा लानाया नै गावनि आसुगुरजों दहाय उन्दुनायाव हाना होजोब्बाय आङो ओमफ्राय मैया सुनिबार मोना हानो मोना दिनै रबिबार हाजोब्बाय बेखौसो लायो दे माबायाव जेखौ लानाङा बेखौसो लायो गैला मानसिखौनो नुला हनै मानसिखौनो नुला मारै जाखो आयै मारै लालायखो हमथा दे मोजां हमथा नोंसो उन्दुनो थिनदों सिखार गाबलाय देलाय होनलाय मा आंखौ बोदों मामिया होनलाय फुथुलाखौनो मारै जाथारदों देलायलाय गस्ला गाननानै
दिनैनि भिडिअ'आ माने मामिजोंल' गेलेनाय जागोन आरोना लोगोफोर आं बेलेग भिडिअ लानो हानाय नङा आरोना आं देहाखौनो जि बोरैबा मोन्दों हराव उन्दुनाय जाथाराखै नालाय मेगन मोदैजों जा दुरबल मोन्दों ओमफ्राय दा उन्दुनोबो मोना नै मामिखौनो लाबाय था आरोना बेखौसो लुगैलायबाय बेखौसो गोदान गोदान लुगैयो बेखौ आंगायलायबाय नै बेखौसो हानहरनो नागिरगासिनो बेखौ नारनो मा बे उन्दुबावगोन नोङो होलांबाय बेखौ बाग्रा जाबाय दाना होथारदोंहाय माखौ माखौ सेरथारखो ओइ गं मोननै खालायनाय सिख्ला मामि kaltang tang sar giding giding sra होननाय आयौ मोसालायदों ओइ मामि ओइ मामि ओइ जि गेलेदोंहाय kaltang tang sar giding giding sra kaltang tang sar giding giding sra kaltang tang sar giding giding sra गेलेदो स्रा उन्दुदो स्रा बवा थांनायाव नै नायसां मा ब्रुम दे बवा होबाय जोंना एबाराव ए ब्रुम दे मा नै थुनाया सोलायदोलाय सोलायनाया जायाखै गानानो मोजांखौ होलै मामि बाहांबाय दे थुक गासिनो थुना होदोलाय मा लागाव दे थुलाय थुन दे बेखौ देलाय मा थुवा नायलाय दे थुनलाय दे ओरै खालायलायो आखाइखौ दे थु बे दे गोरलाय हिनजाव नागिरा आगैया गारिखौनो खारगुलायबाय दासो खारदों नोङो दासो खारनो रोंदों दे मामालाय मामा बोलाय मामा होनलाय मा मामा होबाय खारनायाव नै गेन्द्राना हरलाय ए बुनलाय बिमानैजों थांफानो नागिरदों हनै लायबावा बियो थांसै होनबाबो kaltang sar giding giding स्रा बेखौबा मिनिगोन आरो गहेल' जाबावदों थेवब्लाबो गालांजासिगोन नालाय सिन्था जादों आरो बियो थांफागोन ओइ मामि गैला नांथारलानो फैदो आं बामसै फैदो देहायाव नांला हनै फैदो मा देलायबाय होनबाथाय थांफानो दानिफ्रायनो हनै फैदो ना हरला गोसोआनो गैला आं नांलाहाय बे गथ'खौ हनै जि नायलाय रायज्लायथारलानो रावजोंबो रागाया हनै फैदो मा थांनो मोनानो नै बोख्लाबजोबनोसै मैया लाखिनाय लिपस्टिकखौ फुनदों नै आब'ना कालारा बेना आंना गोजा फै साइज जादों आलासियाव आखाइ मुथुलायनायावनो आलासिया बिदि जाबाय एफा लाजियो
मा मोनजानो नोंलाय आलासियालाय जोंनावलाय ओइ अबेनि आलासिया आलासि फैदों अबेनि नोंलाय आलासि आलासियानो रायज्लायथाराहाय फावदुदु सिरि थाबाय थायो ओइ नोंखौसो नारबाय थानांगौलै गस्लाखौसो बोखोजोब्बाय बेखौ लाया जेजे नोंखौ नारबाय थानांगौ आङो बैसांखौनो सिफायजोबसिगोन हारसिंनो नारनानै लाबाय ओइ मार जाखो गैला बैसांखौनो सिफायजोबसिगोनसो बेखौ दे नारगोन दे नारसै दे दल'था deh nung babuhan deh oi mar jaखो गाखोग्रा गिदिर गिदिर बबावबा हमथारदों ओइ आं नारला दे हारसिं थाबाय था दे आथिङाव बबाव गाखोहरदों माबा उन्दुनाया बेना बावनो उन्दुदो दे मामि उन्दुगोन बावनो बाव गाखोनोसैलाय बेयाव गाखोनो ना बेयावनो थाबाय थानो दियां गावखौ नारबाय थानांगौ दे बुन्दो दे होथर गारि सालायनाया दे बुन्दोबा बिदि नङा दे बुंनाय खुगाया हानो नागिरदो जाथाराखै हनै एमलागासिनो खुगाया हनै आयौ ओंख्रिखौ आब'आ संनानै गालांखादों आरोना ओमफ्राय नैबे दहाय फुङाव गेन्द्राया मान्दि भाजा एवदोंमोन आरोना रुटिजों जानो ओमफ्राय ओरै ओंखाम संबाय ओमफ्राय नै बे दाउखौ दाउजों आलुजों आरोना आब'आ संनानै गालांखादों दहाय फुङाव बाबाया बाजाराव थांनाया दाउसो लायदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आब'आ आलु होनानै संनानै गालांखाबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय दायो मामिनो गाइखेर एसे फुदुंनो आरोना मामिनो गाइखेर होनानै जों गेन्द्राजों आंजों ओंखाम जानोसै आरोना ओमफ्राय नै जोंहा बेलासिनि दसे लामायाव बार जाफैदों आरोना ओमफ्राय मामिया जि दाउ नायो आरोना लोगोफोर अनना खानानो ओमफ्राय ओइ मानै बानानै दं आरो गाबगासिनो बेखौनो जि नायहरगासिनो नैबे मानैखौनो जि नाहरगासिनो बे बिरनानै बाहैदोंमोन नालाय बियो नुदोंना ओमफ्राय नायबाय थाहरबाय आद्रिनो जि बाराबो जा मोजां बारदों आरोना गुसु थान्दाथार आरोना नै बोथोरा दिनै गरम नङा आरोना ओइ मामि दाउखौ नुवाखै दाउखौ नुवाखै मा जि नाहरगासिनो मालाय ओइथिं लामाथिं मामि कुकुनि नुहुरासै एबाराव गारि नाहरबायनानै जि गारिबो नायगोन मानसिबो नायगोन दाउबो नायगोन ओइ गोजौआव मामि कुकुनि फैखायो नायनाया मासि मोजां मोनोथाय बियो दाउ नायनो बेलासिनि भिउ थान्दाथारहाय बोथोरा दिनै अखासो हागोन नामाथाय हरावथ' हाखायो हानाया ओमफ्राय बारा गरम नङा आरो दा बेलासियाव बिदि टाइमाव बिथिं थानोनो हायानोमोन ओमफ्राय दिनै जा मोजां थानो हादों आरोना लोगोफोर थान्दा जादों आरो बाराबो थान्दा गुसु बारथारदों ओमफ्राय जों दा बेखायनो मामिजों आंजों बावनो थान्दा थाबाय आरोना रावबो गैयाना न'आव ओमफ्राय जों बावनो थाबाय थादों आरोना बाबायाबो दखानाव थांखोना माखोथाय नुवासै आङो ओमफ्राय दा रुमाव गैया आरो ओमफ्राय गेन्द्रायाबो दखानाव थांदों जों दा मामिजों आंजोंल' दं नै लामाथिं जिरायगासिनो बार जागासिनो बेखायनो है नै मानसिफ्रा नै बेहा दल'खौनो थाया लुखुसुथार नै मा नाहरबाय थायो इयो मा नाहरबाय थायो बबेथिं दाउ नायखोनाया नायलाय दाउ नायखोनाया दाउआनो फैयासैलै मामि दाउआनो फैयासैलाय आयौ सियारानो थिखोनो हाला नामासै जोंखौलाय एफा मोजां थाबाय थानायाव थाम्फैयानो फैलायबाय दहाय थाम्फै फैयाखैमोन बिफाखौ नुनानै मोसालायबाय नै बिफाया मा लाबोखो
गैला थांसैथ' आथिङानो बाब्राबलायबाय